लोगोफोर नों लायहोबाय आरो दा खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे फुजा बर इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरनाय जाबाय थ' लोगोफोर आङो दायो नै दुगैखांबाय दुगैनानै एसे देलायबोखांबाय आरोना ओमफ्राय माने एसे गगा मोनबाय थादों आरोना लोगोफोर बेनिखायनो आंनि फेसआ बोरैबा नुदों दिनै थ' लोगोफोर आङो दायो दुगैखांबाय देलायखांबाय ओमफ्राय आङो दायो मा खालामनोसै नोंथांमोननो दिन्थिलांनोसै आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय थ' लोगोफोर स्टार्ट खालामनोसै लोगोफोर दायो आङो गाइखेर फुदुंनोसै आरोना दायो फुदुंखांगासिनो लोगोफोर दायो नै जोंहानि सानैनो आदार होनो थाखाय दै एसे फुदुंनो होदो आरोना नै फुदुंनोसै आं सोर सोर गाइखेर फुदुंनो बिराद खस्थ' मोनो कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदे लोगोफोर आं बिराद खस्थ' मोनो आरोना फाइनालि सानैनि दैया गुदुं जाबाय दायो लांनोसै बिस्कुट गैला सनियाव ना गैला सनबारा जोबसिगोन नै सानैनि आदारा बिस्कुट गैला इयाव सानि बिस्कुट जागोन नैखौ जाजोबदों ओमफ्राय लोगोफोर दा नै साहा फुदुंगासिनो साहा ओमफ्राय मिथिं गाइखेर फुदावै होनाया जायाखैनो गाइखेर एन्ड साहा अरखौ एसे बारा होनि र' पुरा पियर मिल्क गाइखेर नांगौ goodbye लोगोफोर दायो दानो गोलैगोन नोङो पुरा गेसा लेथ्रा जागोन आरोना ओमफ्राय गाइखेरखौ फुदुंखांनानै साहा ओंखामखौ होलांनोसै आरोना लोगोफोर लोगोफोर दिनैनि भिडिअआ अमा बेदर संनायनि सायाव जागोन आरोना नै पियाज ओमफ्राय आलु आरो फालु ओमफ्राय लाइ ओमफ्राय अमा बेदरा एसे लेथ्रा थायोना बेनिखायनो रुना लाबाय आरोना लोगोफोर
नैथिं थाव होबाय सासेया ओमफ्राय जिरा होसिगोन जिरा ने तो एबार साइलेन्ट अंखौ खमायना लास्लाय Tayo ini emang overrated terus. Ini yang kedua nih sharing ada ya. संनायनि गेजेराव नांलायबाय थानाय जादों संनो रोङा आंनि हिन्जावा रोङा बुंनो फैदो नायबाय था लायलायथा नायब्रैसो लोगोफोर ओरैनो बे सायावसो संदो आरोना ओमफ्रायो लाइ बिलाइ सुनाय बे सामब्राम जिरनाय आलु जिरनाय आं हारसिं खालामदो आरोना नै दुद' मा खालामबाय थादो ओरैबायदि बहुद दुखुनि बाथ्रा जाबाय Sangka keman gua sih. Kamu sih gendang. Coba yang ini. Tuh punya sama. Roro, tas saya apa ini? Sampling kupur yang saya palu, kayak ada. रं होयै सायावनो बिदि गोजा फ्राय खालामना लानांगौ मिथिबाय बेलाय मा होनबालाय Logoper nilai haber dada.
स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेनोसै माने एन्डिंखौ लानोनो टाइम मोनासै आरोना लोगोफोर बेनिखायनो भिडिअ'आ दिनै सर्ट जाबाय एसे नोंथांमोना गाज्रि दामोन लोगोफोर ओमफ्राय आरो केमेरा हमनायाबो बारा मोजां जायासै आरोना दिनै लोगोफोर हारसिंखाय थ' लोगोफोर बेनोसै होमबा नोंथांमोना